थुनाय लै आगै खाफालाव गोजा फोथा थुनाय खानायाव बिबार थुनाय लै आगै खाफालाव गोजा फोथा थुनाय गुफुरै गावदां बिखा फांदां बागानसालिनि हायलोलो नायनो मोजां बागानसालिनि हायलोलो नायनो मोजां हाबाब सना नोंखौ आसायावनो बैसागु बोथोरा बारलांनोसै आगै खानाय दारियाबो फुरलांनोसै हाबाब सना नोंखौ आसायावनो बैसागु बोथोरा बारलांनोसै आगै खानाय दारियाबो फुरलांनोसै फटक लानि फै सानैजों जाफै फैलाय फटक लानि फैलाय सिखालाय दे सिखालाय सानदों फटक लानि दे हा दांदों नोङो ल दे बा फटक लादों ना ओरैसो बा फटक लाबाय बा हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आरोबाव आंनि चैनलाव बरायबाय दिनै बैसागनि 1 तारिख जोंहा फुङावनो दिनै खुलुमस्रांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो नै दायो सिबिसालियाव थांनो ओंखारबाय आंनि हासबेन्डजों आंजों अलरेडि खुलुमखांनानै आंनि बिखुनजोखौबो खुलुमखांबाय ओमफ्राय दायो जों थांबाय थानोसै आरो मन्दिराव थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जों थांबाय थानोसै ओंखारखांबाय नै गानबाय आरोना आङो दाखालि आंनि मिस्टार लाबोनाय दख'नाखौ लोगोफोर मारै नुदों अननानै कमेन्ट खालामदो दे फ्लेग हस्टिं सोलिसिगोन दायो रेडि जाबाय आरो दायो